बिजेपिया जाबाय लैथोबादि बिसिबा गिदिर मोनसे हान्जा थाखा फैसा मानसि गासिबो नायस'हायै लैथोबादि दा जोंनि बे फिसा मोनसे काउन्सिल जि काउन्सिलखौ जोङो बर' हारिफ्रा थै जिउ होनानैहाय जिनाहारि खालामजानानै जेल जानानै मोनदों बेखौ जोंनो हगारनानै होब्ला मोजां दा गिबि मन्थ्रिजों जा जि बुजाबुजि दङ होनदों बे पलिटिकेल बुजाबुजि नङा जोङो जोंनि यां जेनेरेसनफोरनि इयुनखौ जोङो मोजां नुहुराखै सिक्स शेड्युलनि गोहोफोरखौ बाहायनांगौ बेबायदि बाहायजोबनो हायाखै बेनिखायनो जों मोनसे दायित्व एबा रेसपन्सिबिलिटि लानो थाखायसो जों एपिखौ जोनोम होदों सोरखौबा सोंखारिनानै सोरखौबा गाज्रि मोननानै बा सुथुर साननानै नङा एनडिएपिफोरा दिनै सान्तिनि सार्थ फर द सेक अफ पिस एकर्डखौ खालामबाय खिन्थु बेखौबो जों दिनै फुरायै जेबो नुवाखै दिनै सोरखाराव फैब्लानो जे माबा मोनसे बिदि माने कारापसन बा बिदि अनियम जानांगौ बा बे नङा जायनि थाखाय बेखौहाय जास्ट माने मोनसे सोरखार जेरावहाय जोङो फैसा खामायनो हायो जेरावहाय जोङो थांनानै इनभेस्ट खालामनो हायो बा फैसा बख'नो हायो बेबायदि मेन्टेलिटिनि मानसिफ्राबो दिनै इनभल्भ जाबाय डेफिनेटलि जोंनि सोरखारखौनो जोङो फैजानो लुबैगोन जोंनि पार्टिखौनो जोङो सोरखाराव फैजानो लुबैखागोन दासिमबो मोजांखौ हास्थायग्रा फैसानि सायाव सानग्रा हाजार हाजार मानसि दङ जायफ्रा दिनै जोंजों फैदों एपिपि राजखान्थि हान्जाया खामदान जालांबाय दिनै वमेन सेल लोगोसे इउथ सेल आरो ओबिसि सेल दानो हाबाय मा फोरमायगोन बे भिडिअ जों दिनै जोंनि अल्टारनेटिभ पार्टि अफ बर'लेण्डनि हेड अफिसावहाय क'क्राझाराव CWC गाम जेनेरेल मिटिं खुंदोंमोन बेयावहाय जोंनि एपिबिनि सेन्ट्रेल कमिटिनि वुमेन विं इउथ विं आरो ओबिसि विंखौ जों दिनै दानानै लानो हाबाय मोजां डेडिकेटेड रिप्रेजेन्टेसन दङ अल अभार बिटिसिनि मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टनि ओमफ्राय जों गोजोननाय मोन्दों आसा खालामदों दा जोङो एपिबिखौ वुमेन विं आरो इउथ विंनि गेजेरजों मोजाङै खारथाय होलांनो हासिगोन नैबे जथाय सरकारा जिहेतु 5 बोसोराव सोलिगासिनो दं दायो नोंथाङा मा बुंनो सानो जे नैबे प्रम'टर बिजेपिनि सरकारा माबायदि मावफुंनो हागोन एबा बेसेबां दा जों गोबां खामानि थालांनाय बायदि नुदों आरो जि जाबादि सोलिदों बेयावहाय जोङो जोंनि यां जेनेरेसनफोरनि इयुनखौ जोङो मोजां नुहुराखै खैफोद जों नुहुरदों हयथ' बहाबा माबा जाहोन दङ जायनि थाखाय जाबादि सिक्स शेड्युलनि गोहोफोरखौ बाहायनांगौ बेबायदि बाहायजोबनो हायाखै बेनिखायनो जों मोनसे दायित्व एबा रेसपन्सिबिलिटि लानो थाखायसो जों एपिखौ जोनोम होदों सोरखौबा सोंखारिनानै सोरखौबा गाज्रि मोननानै बा सुथुर साननानै नङा नाथाय बे नंगौ जे जेसेबां जाफुंनांगौमोन बेखिनिखौ जों जाफुंनाय नुवाखै स्पेसियेलि गोजोननि बेलायावबो जों नुदों जे दिनैहाय जा थांखिजों जों पलिटिकेलि गोबां एचिभमेन्ट मोनाखैब्लाबो एनडिएपिफोरा दिनै सान्तिनि सार्थ फर द सेक अफ पिस एकर्डखौ खालामबाय खिन्थु बेखौबो जों दिनै फुरायै जेबो नुवाखै बेनिखायनो जोंहा गोबां एजेन्डा दं बेजों लोगोसे बेबो थागोन आरो जों आसा खालामो जोंनि बिबानखौ जों बानस'नो हागोन बावैसो सान सिगां आथिखाल बिटिसि खुंथायनि सोलोंथाइ बिफानाव लेखा बायनाय आरो साप्लाय होनायनि मुङाव 4 कोटि रां जाख'नायनि अजद फैदों आरो बेबायदिनो नैबे साननै आगोलाव आबाद बिफानावबो 152 कोटि रां जाख'नाय बे बिफाना मोननैबो आथिखालनि बिटिसिनि सिएमनियावनो दङ बे बेलायाव मा बुंगोन बेयो माबादि जादों माने आनएक्सेप्टेबल आरो जिथु जादों दा इनकुवेरि होनानै बिनि माबाफोरखौहाय मा नुयो आसलथे आनफर्चुनेट स्पेसियेलि सोलोंथाइ बिफानाव बेफोरबादि जानायखौ रावबो हास्थाया एसे आगोलाव आंनियाव फरायसाफोर फैदोंमोन बिसोर कनफिउसनाव दङ मा जागासिनो दं दिनै बिटिसिआव स' आरो नैबेफोरबादि जिफोर जाथाय जागासिनो दङ बेफोर जाथाया दिनै जोंनि यां जेनेरेसनखौ बांसिन कनफिउसनाव खोख्लैदों बेयावहाय सोरखाराव फैब्लानो जे माबा मोनसे बिदि माने कारापसन बा बिदि अनियम जानांगौ बा बे नङा खिन्थु जों नाजानो हायो जे बेखौ जों माबादिहाय ट्रान्सपारेन्सि लाखिनानै जोङो खामानि मावनो हायो बेखौ जोङो नाजानो हायो आरो आं सानो बेखौ हायैनि खुनु जाहोन गैया आरो हयथ'
गोबां मानसि ओरैबायदि इनभल्भ जायो दा जोंनि बिटिसि नि जा सोरखार बेयावहाय जायहा 6 शेड्यूल बे जोंनि आखायाव फुराय थानांगौब्लाबो दिनै गोबां मानसि इनभल्भ जायो जायफ्रा जोंनि जा इमोशन जोंनि जि मोन्थाय जोंनि जि नांनाय जोंनि जि जारिमिन बेनि बागै जेबो माने मिन्थिया मोजाङै नलेज गैया जायनि थाखाय बेखौहाय जास्ट माने मोनसे सोरखार जेरावहाय जोङो फैसा खामायनो हायो जेरावहाय जोङो थांनानै इनभेस्ट खालामनो हायो बा फैसा बख'नो हायो बेबायदि मेन्टेलिटिनि मानसिफ्राबो दिनै इनभल्भ जाबाय जोंनि सोरखाराव आरो बिनि थाखायनो कारापसनफ्रा जानो दा गोरलै होननानै आं सानो बिपिएफआ 2 बोसोर इन्टारिमजों लोगोसे गासै 12 बोसोर खुंथायाव थाबाय आथिखालाव इउपिपिएलआ 5 बोसोर खुंनाय जाबाय दा फैबाय थानाय समाव माबायदि सोरखारखौ फैजानो लुबैयो दा बे डिफारेन्सखौ मा बुंनो ना माबायदि सोरखारा फैजानो लुबैयो होनबाथ' डेफिनेटलि जोंनि सोरखारखौनो जोङो फैजानो लुबैगोन जोंनि पार्टिखौनो जोङो सोरखाराव फैजानो लुबैखागोन आरो मानसिफ्राबो दा अपसन नागिरनानै दंबाय थायोमोन गोबाव जाब्ला आंगायो मावनायाबो गोदोनि मावनाय दानि मावनाय समखौ नायोब्ला जों सोलायनानै आदब खायदाफोरखौ लानांगौ जायो स' मानसिफ्रा अपसन नागिरनानै दङमोन अल्टारनेटिभ नागिरनानै दङमोन एबा बिकल्प नागिरनानै दङमोन बेवहाय जों सानो जोंनि जा जोंनि नामजोंनो होनाय जि अपसन एबा अल्टारनेटिभ बेखौहाय बयबो नाजावनानै जा बिकल्प नागिरदों बेनि गेजेरजोंनो बेखौनो लाबोगोन होननानै गोहोआव लाबोगोन होननानै आं सानो खारन दासिमबो मोजांखौ हास्थायग्रा फैसानि सायाव सानग्रा हाजार हाजार मानसि दङ जायफ्रा दिनै जोंजों फैदों फैगौ बिसायख'थियाव एपिपिनिफ्राय मोनबेसे सिटआव गेलेनो होननानै थिरांथा जादों दिनैसिम जोङो मोनबेसे सिटआव गेलेगोन बेखौ जोङो थांखि लायाखै खिन्थु दिनै जोङो इलेक्सन रिलेटेड जोङो आयदाफोरखौ सावरायबाय जोंहाबो दा बिजाथि नागिरजेननायनि जोङो जागायजेनसिगोन ओमफ्राय जोंनि जाफोर ब्लक एबा डिस्ट्रिक्टफोर बे मरलेस माने कमप्लिट जाफ्रामजोब्बाय दानिया बेवहाय बिथांमोननि जा रिपर्ट बेनि सायाव जोङो सोनारनानै माबेयाव होब्ला हामगोन बा गासैयावबो होजागोन नामा जों बेखौ बावैसोनि उनावनो थांखि लागोन जुदि बिजेपि जुदि सरकाराव फैयोब्ला नोंथांमोना बिजेपिखौ जे सरकार खुंथायाव फैनो हास्थायो जिहेतु गिबि मन्थ्रिया नोंथांनि पार्टिजों मोजां गिबि मन्थ्रिजों जा जि बुजाबुजि दङ होनदों बेयो पलिटिकेल बुजाबुजि नङा जोंनि रायजोनि चिफ मिनिस्टार हिसाबै जायब्लाबो बिथांखौ कन्टेक्ट खालामनो हायो बेबादिहाय आरो जोंहाथ' गोबां जोहोलावफ्रा जेलाव दङ स्पेसियेलि बिथांमोननि बे इस्युफोरखौ लानानैसो जोङो सावरायबाय थायो दा जेरैहाय नियानि केसफोरखौ जेब्ला उइथड्र खालामनानै स्टेटआव हरजोब्बाय होमब्ला फार्स्ट अर्डार कपिखौ बे आंनो हरदों जिहेतु जों बिथांजों रायज्लायबाय थानाय स' बेबायदिहाय एज ए चिफ मिनिस्टार आंहा सोमोन्दो दं आरो नोंथाङा सोंनाय बादि बिटिसि सोरखाराव बिजेपि फैयोब्ला होननायखौ जोंथ' बिथांमोनखौ फैजानो लुबैया आं एपिपिनिफ्राय जों बिथांमोनखौ खावलायगोनसो जे नोंथांमोना बेयाव फैयाब्ला मोजां खारन जोंनि बे बिटिसिखौ जोङो ओरैनो मोनाखै थै जिउ होनानै मोननाय बिटिसि बेवहाय बिजेपिया जाबाय लैथोबादि बिसिबा गिदिर मोनसे हान्जा थाखा फैसा मानसि गासिबो नायस'हायै लैथोबादि दा जोंनि बे फिसा मोनसे काउन्सिल जि काउन्सिलखौ जोङो बर' हारिफ्रा थै जिउ होनानैहाय जिनाहारि खालामजानानै जेल जानानै मोनदों बेखौ जोंनो हगारनानै होब्ला मोजां आं बेखौसो खावलायनो नागिरो जिथु दिनै मोनसे ट्रेन्डिं सोलिबाय थादों इउपिपिएलआ फैयोबा प्रमद बर'आनो सिएम जागोन आरो बिपिएफआ फैयोब्ला हाग्रामाखौ नुगोन आरो बिजेपिआ फैयोब्ला बिश्वजित दैमारिनि मुङा फैयो बे साथामनि गेजेराव सोर सासेखौ बे बड'लेण्ड एबा बिटिसिनि सिट जानायखौ लुबैयो आं बेयाव जेबो कमेन्ट होनो हाया जिथु साथामबो आन्दलनजों बर' आन्दलनजोंबो सोमोन्दो गोनां साथाम दैदेनगिरि गावबा गाव पार्टिनि दा सोलायनायथ' जाखाया बेयाव डेफिनेटलि हाग्रामा महिलारिनि जायगायाव आरो बिपिएफआ सोरखौबा थिप होगोन नामा जुदि बिथांमोना देरहायो बा प्रमदखौ नागारनानै सोरनोबा थिप होगोन नामा खारन बिथाङा थिपखौनो जानानै दंखायो दा स' बेयाव सोरबा मोजां मोनगोन होननायनि खोथायानो गैया बेवहाय आंहा बेयाव गावबा गावनि पार्टिनि खोथा जोंनि लुबैनायजोंथ' जाया गावबा गाव पार्टिया सोरखौ होयो बेनो जागोन गावबा गाव पार्टिनि थिप थेंक इउ